जुब जुब अखा हायोब्ला माबायदि थासारि जागोन? जालहा कुमारिकाटा फोनांजाब लामायाव थांनाय दारांगा दैमानि दालां बायस'नानै थानाया 7 बोसोर बारलांबाय। जेंनायाव गोग्लैनांगोन नामा? तामुलपुर जिल्लानि सेसाफानि खैरानि ओनसोलनिफ्राय फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामग्रा फरायसा फरायसुलिनिफ्राय लानानै बेफार फालांगिनि हान्थामेला खालामग्रा साधारन सुबुंफोरा जेब्लाबो जुब जुब अखा हागोन अब्लानो थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा। दारांगा दैमानि साजों सेसाफानिनिफ्राय कुमारिकाटा थांग्रा गाहाय जालाह कुमारिकाटा फोनांजाब लामायाव थांनाय 2023 मायथाइनि दैज्लां बोथोराव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायाव दैबानाजों बायस'नानै थादोंमोन कुमारिकाटानिफ्राय जालहा फोनांजाब लामानि गेजेराव थांनाय दारांगा दैमानि दालाङा। दालां बायस'नाय समनिफ्रायनो जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामग्रा फरायसा फरायसुलिनिफ्राय लानानै बेफार फालांगि हान्थामेला खालामग्रा साधारन सुबुंफोरा। जेंनाजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ थाबैनो रायजो राजानि हान्थामेला राहानि थाखाय गोदानै दालां लुफुंनानै होनो खावलायदों। बिनि सायाव आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा मा राहा लायो समासो फोरमायसिगोन। बे दैमाया दारांगा। बबेनिफ्राय बबेसिम थाङो बे लामाया? बे लामाया कुमारिकाटा टु जाला। माबायदि थासारि? दाथ' बिराद गाज्रि होननानै बुंनांगोन जोङो, मानो होनब्ला बेजों गोबां गथ'फ्रा स्कुलाव थांलाय फैलाय खालामो। जेनेबा हमनानै ला कलेजनिफ्राय स्कुलनिफ्राय आरो बेयाव थांनाय नै दा दैज्लां बोथोरावथ' जों ओरै कुमारिकाटा दरंगा थांनांगौबा जोङो ओरै खैरानि मेला बाजार ओरै गिदिंनानै थांनांगौ जायो, खरसा बारा जायो आरो गोजान जायो बहुतनो। मा बुंनो सानो? दा बेखायनो सानो आं दानिखि जायनि गोहोआव थानाय सरखार, बे सरखारखौ नैबे दा दैज्लांनि सिगां बेखौ जाहाथे मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनो हायो बेखौ बानायना होयो, बेखौनो आं खावलायो आरो मेरामथि। दाथ' गोदान बानायनायाथ' सम्भब नङा। जोंहा गोदान बानायदोंमोन, मा जानो थाखाय आद्रा जानानै दङ, ससे बानायनानै दोनदों, मानि थाखाय बे बन्द' जानानै थाखो जोंबो दा मिथिला। खिन्थु बे लामाखौ बानायनोबा बारा सम नांनाय नङामोन आरो आथा जाखाबायमोन नालाय। दा बेखौनो लुगैयो बानायफिननायखौ लुगैयो जोङो। आरो दाथ' गोदान बानायबा दानो जाखाला नालाय, दा बे मेरामथि खालामनानै थांलाय फैलाय खालामनो हायो बेखौ लुगैयो आरो जोङो। দাদা এই রাস্তা কত করা কত যায়? এই রাস্তা শেষাপানির পৰা কুমারিকাটা যায়। কেনেকুৱা সন্মুখীন এই ৰাস্তা? রাস্তার কন্ডিশন এনেতো রাস্তার কন্ডিশন ঠিকই আছিল, ভালে আছিল, কিন্তু এই ব্রিজটোৰ কাৰণে বহুত অসুবিধা হৈ আছে ৰাইজৰ। কি নদী হয়? এইটো আপোনাৰ নদী বুলি কয়, দৰঙা নদী বুলি কয় এইটো। দলং আছিল না নাই? দলংটো এই যে চাইছে ভাঙা, পিছত এটা বনাই আছিল, এইটো বোলে সৰু হৈছে। কি কয় আপুনি? মই কি কওঁ, ৰাস্তা এই ব্ৰিজটো হ'লে ভাল হয় আৰু ৰাইজৰ ভাল হয়। বহুত মানুহ যাতায়াত কৰে, বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন হৈ আছে, বাৰিষাত পাৰয়ে হ'ব নোৱাৰে। এইবাৰ বাৰিষা কালত বহুত কষ্ট হ'ব নেকি? কষ্টটো হ'বই, এইটো দেখাই পাই আছে আপোনালোকে। চৰকাৰক মই কওঁ, যদি এই ব্ৰিজটো তাড়াতাড়ি বনাই দিয়ে তেতিয়াহ'লে সুবিধা হয় ৰাইজৰ। তাৰ বাবে আপোনাৰ পৰা অনুৰোধ। চৰকাৰক অনুৰোধ জনাওঁ। নদী কি নদী? দরঙ্গা। কত করা কত যায় এই রাস্তা? কুমারিকাটা তামুলপুর যায়, গুয়াহাটি যায়। কুমারিকাটা আর কি রাস্তা এটা? এই কিবা নবস্তি যায়। কেনেকুৱা পৰিস্থিতি এইটো? এই স্কুলৰ টাইমত পানীত যাবাই নৰে। দলং আছিল না নাই? আছিল, ভাঙি গৈছে। কেতিয়া ভাঙিছে? হৈছে মোটামুটি 3-4 বছৰমান। কেনেকুৱা সন্মুখীন আপোনালোকে? কেনেকুৱা সন্মুখীন হৈছে? উন্নত মানে এনে কষ্ট হৈ আছে মানুহকেইটা স্কুলত যাওয়া। ইমান চৰকাৰে এতিয়ালৈকে চাৱাই নাই, কিবা কৰে মানুহ। দলং নিৰ্মাণ কৰাটো বিচাৰে আপোনালোকে? বিচাৰে। সেইটোৱে আমি বিচাৰিছোঁ। যোৱা বছৰ কেনেকুৱা পৰিস্থিতি আছিল আপোনালোকৰ? এই যোৱা বছৰ কিছুমান আমাৰ 2 মাহ স্কুলত যাব পৰা নাই মানুহকেইটা, বহুত অসুবিধা।